Bodoland सबटेटो बयखौबो बरायबाय। गिबिनि सबटेटो दङ हलिचरन नार्जारिया ISL सिजन 2020-21 नि टप 13 आव कक्राझार जिल्लानि बाथाबारियाव जोनोम मोननाय हलिचरन नार्जारिया 4 गलजों ISL सिजन 2020-21 आव 13थि फारियाव जायगा आवग्रिना दं। बिथाङा दा हायदाराबाद FC आरो भारतनि फुटबल हानजाजों गेलेयो। मख'नो गोनांदि हलिचरन नार्जारिनि 4 गलजों हायदाराबाद FC आ दासिम 3थि फारियाव दं। मैया मोनाबिलिनि 7:30 समाव हायदाराबाद FC आरो नर्थ इस्ट यूनाइटेड FC नि गेजेराव गेलेनाय मेचआव ड्र जायो। बर' फिसा हलिचरन नार्जारिया गावनि गोख्रों गेलेनायनि गेजेरजों हादरनाङै गोबां अनसायजादों। नैथियाव दङ BPF राजखान्थि हानजानि सोद्रोमाफोरा UPPL दोलोखौ मोजां मोननानै हाबफैदों। मैया चिरांनि खुंग्रि बाजारनि लांगोना सेराव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारियाव BPF हानजानि सा 59 सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव हाबफैयो। लोगोसेनो BPF दोलोनि हाबफैग्रा सुबुंफोरा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो दि BTR गोरोबथानि गेजेरजों गोबां जौगाखांनो थांगासिनो दं। UPPL दोलोआ BTR गोरोबथानि गासै दफाफोरखौ लासै मावफुंगासिनो दं आरो रायजो राजानि जौगाखांनाय खामानि मावनायनि आदर्शआ जोबोर मोजां। बेजोंनो लोगोसे सोलायनांगौनि थाखाय जों UPPL दोलोआव हाबदों होनना बुङो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव BTR नि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बाहागो लायो। थामथियाव दङ गुवाहाटीनि सेन्ट्रेल मलाव गिख्रंथाव अर खामदों। दिनै फुङावनो गुवाहाटीनि सेन्ट्रेल मलाव गिख्रंथाव अर खामनायनि जाथाय। फुंनि समाव दखाननि मावथिफोरा दखान खोलिनो थांनायनि समाव अर खामनायखौ नुयो। लोगो लोगो अर खोमोरग्रा हानजानो खौरां होनाय जायो। दासिम अर खामनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो सर्ट सार्किटनि थाखायनो जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। ब्रैथियाव दङ बड' आर्टिस्ट गेट टुगेदार हाबाफारिया मैया गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। दावधारा मावजि गेन्द्रि फथा दैलाम लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव बाक्सा जिल्ला BCCA नि बानजायनायाव सानसेनि हाबाफारिजों बड' आर्टिस्ट गेट टुगेदार हाबाफारिया गाजा गोमजायै खुंफुंजाबाय। दाब दाब जिल्लानि बर' हारिनि हारिमु सिबियारि महरगिरि रोजाबगिरि लिरगिरि दिथागिरि फावखुंग्रि बिथांमोना फैनानै बाहागो लायो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय पि नार्जारी लोगोसे बारग' NDFP नि आफादगिरि धीरेन बर' बिथांमोना। बाथियाव दङ काजिरङायाव गान्दानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दिनै फुङाव काजिरङानि गेलेखिनि गसानबिर गामियाव गान्दानि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ खोमानाय सुबुंखौ बलराम उरां होननानै सिनायना मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।